थांनो नागिरदों? सरलपारा मा लायनो नागिरदों सरलपारायाव? I love सरलपारा बेखौ नायनो ए गाइस खुलुमबाय गाइस ओंखारनोसै आरो दुगैगोन ना दुगैया नोङो? सरलपारायाव दुगैया? दुगैयो माबे गारिजों थांगोन? बैजों गोसोमजों गोसोमथार माबे? हेलौ मा खालामदों? थब्ला थब्लि लाबाय थांसै एबार जाबाय हानि बेखौ माबायाव दोनथ'लाय न' दा माबागोन ओइ नानिनि मा बाबाखौ लायनो थांगासिनो दाना नानि सोरखौ लायनो थांगासिनो दंमोनलाय जोङो? होनानै सोरखौ लायनो थांगासिनो? खोनायाखैनो? आंनि मामि बाबाखौ बैसो दा माबे दे गसाइगाव कलेज दा साखाया मा जादों? ए माबा रिं पास बोरो दाबो जायाना नानि फैगौ होननानै जोंसो फैफिनलायबाय लांनो फैनायानो मानसिफ्रानो ओंखारखाबायमोन दाना जोंनि न'आवसो थांफिनसै उल्था गार्लस हस्टेल नै गसाइगाव कलेजनि ड्राइभारा जोंना ए आं फांनो बावफिनदों ना गिदिंफिनबाय जोङो देन्जार नाङो फासनाथ' जाहांहां नाङो ना गोदोनाया माबा मोनजोबलायो सानदे नालाय दिनै बारा भिर जानाय नङा आयो लायला फैखासिगोन बिसोर लायला गसाइगाव बाजारा नै बेनोमोन होनदो मासि दावराव बिदि सानदों खोमा जोंखौ ना आयु पुलिसफोराबो नायलायलायनो पुलिसफोराबो नायदों मामाखौ सानदों खोमा ना माबायाव फैनोसै खोमा जायो दंखायोनो एकदम साफा साफाजों थांथारसै ना गुमै हाब्रे हुब्रे गैला हाब्रे हुब्रे नङा मना हेब्रे हमबाय आमोलाव एकदम बबि बबा जाजोबखो नै गुमै नै बावनो लानो नागिरदोंमोन ना जोंहा रुटिखौ बावबाय नोंनो भिडिअ हरनाय आङो रागासिनो दा अरसिनो हायाहाय थासो जानांगोन आङो निउ इयाराव कुसुगा बाजार बुंनाय नुखायो ना गुमैनिखौ बुमान लानानै नैबे गारिखौ आयौ ओरैबो जायो लामाखौ नांगौबा मानसि जानांगोनहाय गुमै फेसबुक थांनो नांगौ ने दाना थांगोन लाना फेसबुक जिब जुनार माबा जायो ना गारिजों सौनानै थांफिनलायनाय बादि जाफैगौमोन ने नोंथ' फैसा लाबोयो हेभि जायो बे दा सावरायनो थाबा दे भिडिअ खालामनि नोंखौ नै जागासिनो दंखाबावोमोन दायो फैफिनगोन बाजै ए आखिसो जाबाय नानि हरो हराबा नानानि
हरनो हायाबा आंखौ हरथोंसैबा आं गेलेनायबो हरखागोन हरखागोन ना नानि ट्राइ खालामखागोन ना सिगाङाव मन्दिर मोनबाय मालाय फटक लागासिनो दं हनै गोग्लैबावासै दे हो हायो थाहैबाय अरजाया खनखायो मालाय गारि फिसा होफैदों नामा सोरबा बे मासे दंना बिराद जा माबा दङ नैबे होसोनाया आं होसोआखै ड्राइभार बेखौबो सिगिदों आंखौ सिगिदों आरो सिगिनायालाय आंखौ सिगिदोंना आङो मा मोनाखै गोलाव जाबाय नालाय ओंखायनो मोना सौबायना नानि आखाइ गोलाव जाबाय नों गुमै मा जाखो नै बेयावसो दं बेयाव जिरायदों आदानि खालामोलै मानसिफ्रा दांनो आङो दांनो ओइ मासे बैनि फिसानो माबा दांजालायनो जा मोजां आङो येल्लो हाउस बायजा ayo yellow फुल सानदों आंखौ नै आं फुल नैबे जा मोजां नै white orange आ नैबेयो नैबेनाबो फुल बाटारफ्लाइ आयु नै पार्पल गुमै नाय आङो बादों मोजां जायगायाव फैदों आंनि खिबा सोरबा नायफैसै माबा बादोंलै दे बानायनांगौखा आं माबागोन दे आंना माबा बादों नायनि बिलाइ मोननै बाबाय नै जि बुरजा बाबाय खेबनोनो मोनाखै आङो नाय wow ओइ नोङो आङो दांनो हाबाय बेखौ दांसै नों बेखौ दांनांगौ बेखौ माला मोनखो ना सारा मा होनो बेखौ मिथियासै अखा हानायखाय मानसिफ्रा हाबनो थाबाय नामा ना फुजा होदों बेवहाय दैया नों मोनाबा मा खान्थाल फिथा नांनाया खनसे माबा दाउराइनि आवाज गासिबायदिनो दाउराइनि आवाज गासिबायदिनो लानानै फैबाय जोङो बाटारफ्लाइ नै सरलपारानिफ्राय मासि मोजां हेल' आंनिखौ बानाय आंखौ बानाय नानिखौ बानाया नानिखौ लाबोफालानोसो
랄랑 문채. 당배 나마 구이. 구이 피파네야 부르. बेबायदिनो मोनबाय 와우. 와우. 칼라링 동서로 배워야. माथो बे खेबे खेबेनो टाइम जाबाय 와우. 이 시간을 정말 비싸. 난 수영 날씨비. 어. 비바지는 칼라 너희 내보는 구용내야. 이 키에만 좀 좋네요. 나 나는 피네면 비에. 왜 오래 저승 만나 보면. 와우. 오까. 지사신다. 어 나와. đi bên thế nào, với bánh đâu nào có lại, nó xin nó, xoa xịt đó, anh sao đang cần nào, xin cứ đi đây đây, bắt tay bên trong đây cho mình che, đi xin nào, bà bay này, ăn cái miếng mấy miếng mấy đi cũng không khác này mà người xuống hàng này mà người phật phật đi sang á, quan đến cái gì vậy, yes, script bà đánh danh script, 서로 바라나 있네, 아유, 네, 나스탕 누른데 여기 별로다. jadi dari sekian dari hasil punya kihai, jorah pikir dan, ada hasil tuh mau mana, gue yang kesal ya, 미하리 가면 돼. nih hari, 어, 네. hello, hello, nih sini biar ang nutar kalau apa, ang nutar. Lebih sayang 많이 나있다. 만났그, 예이. 알다 돼. 내는 날로 그거. 그래. 그러면 혹시 지금은 혹시 내가 그게 이마 잘 봐. 짝짝 음악이다. 아, 야, 이거 이거 내시나. 이거 이거 빼야 돼. 와. 이거 역시. 짠짠. 그래 그래 나와. 사리사리요. 소풀배야나 서로 팔아요, 정하. เราเพิ่งอยากखालि थार दिनै जायगायानो गारि लोगोमोन सिगाङावहाय रावबो ओंखारा नामा 마몬데라. This monday this. 하니 미클라스 하이래 옛날 날래 가면 차이나 바디. This temple. 잠들고 나가요? 메나 누아 Tapi yang sini mau macam mana? Mau jangan nggak terlalu jadi. 거기다 아까랑 가는데 몰라. 뭐? 아니 나 지금 뭐래? 왜 그만 지나? 아니 미안 하야 아니 미안 미안 예 맞아 맞아 이거 맞아. 야, itu saya kan kan ini ini. 알겠어 키우자예 매장미예 I love saralpara của web sao cơ mày à bộ mà video là orang ni mau berani nè tak lihat haha macam hai kali này jadi sekali itu kita dengar jadi bukan apa ini lama ya Ini balik ini. ah ini 땅 바탕 상. kau ya tapi macam apa lah ah bro I love saralpara li देखो ना इन पीटर भाई जंग खच्चे होना नहीं वो hello I love saralpara ना नी I love saralpara pani hello mày ra hả đúng không anh không Hani Kora kensi hai se
माबा सरलपारा आब' सरलपारा फैनायनि फट' खेबसै हनै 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 बायोहाय केमेरा खेबसै जाबाय मा आं नायनांगौ खोमादों माबा बुखुमान फैदों गारि सिङाव गैला रोंना खारदोंनि आंहा बुरैमा दाखालि दंमोन ए दाखालि दंमोन aku sampai isi saja saya lagi zaman besok ini salahnya apa salah gila bisa menemukan bisa bisa aku bukan salah sih maka गारियावनो फट' खेबहैबावबाय थांनानै जिनो राजा गैया गैया हा मा होनदों आनि रेडि जाबाय नै जोंना मिसाला माजों जागोन बेखौ प्लास्टिक सामस दङ नै लाल साहा दानि मा जागासिनो मिगि साम'सा लाबो साम'सा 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 गारनाय गैया ओमफ्राय लाबोदोंमोन आं गोसोम जासै आरो गोसोम जागोन गोसोम जायो माखौ ayo bawa kamu suka kan gerai mamnya ini kan cuma lebih dari apa ayo suka dong lagi ya kata put kata put enggak kata belakang aja lagi tuh jangan tengok mana just right aja bila tetap kata put ngon lo bi ko bi ko juga what nih bi good jujur ayo tuh lagi saya ke mana ah nanti ini bos tuh masih bos langsung mulai maka aku bilang lagi yuk ayo Nama sih sendiri. Anjir, saya pendek, kamu tadi. Saya lengah sih ha. Dia tuh lagi libat hasilnya malah. Nanya. Saya jangan kasabut. Ini karena apa dong? Kayak gitu.
Sila दै बारगासिनो नै ना बोननो खोमा बिसोर ना बोनगोन खोमा आब'ना हलाय आयु बोननो हले माथो ada di sebelum ada मोसालाय नानि दे apa aja ini dengar apa beda जोङो आन्दा खानुमजोबसो ओंखायनो जेबो नुवा सोर मा देखायो मा मायो खालि जानोल' रोंगौ जों खुगाजों ग्लब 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 गाखोलाय गुगुनि बानलु बाथोन मैथा बाथोन अमा आलु दाउ खामफ्लायाव गाखोनोसैलाय हाम हाला ओमफ्राय गंसे लाबोनांगौ नोंनि थाखाय नैबेबो गेबो नैबेहायबो खाथियाव आयु सानैजों बादि नांलायदों आलुखौ दाबा आलुखौ दा बिरलांथों अमा बेदर जानोसै बिगुमै खुरनाय ओंखाम जानोसै थुसि सुवाखैथ' आंना गुमै सुखाबाय थुसि सुखाबाय आंना आधा लिटार मोनलोङो दे ओंखाम खुरग्राखौ देसै देखायना आयै मासि सना बाना ओंखाम खुरलायलायनानै होग्रा मावथि बिगुमै मोनखोहाय दे जाबायबोलै आंना बिदिनो जानो हाया मासि लेक्सारल' बिहालाय फुरद' गोनांजोबनै बेना थुसिया बिराद जाबाय बियो थारमानि बेदरखौ खिन्थु खालि थांनांगोनलै बुस्थुआ बिदि लांफिनला गैया नोंसोर बिराद आदानि खालामो कुकारावबो दंबावो गुमै गुगुनिया हायला जोबदो जेबो नङा हायजायो दे लागाव दे हामबायसै आयु बेनाथ' अमा बिगुर दंलाजोबो आब' अमा बिगुर थिगुरजों बेना अमा बेदरा दंबावो जाजोबो गैया एसेल'नो मैथाखौ एसे आंनोबो आयु आब' बारा खालामथारबायगोन कुकारसे दङ नांथ'ला गुमै दाउखौनो हायग्रोदो नोङो ओमफ्राय गुमैयासो मावजोब्बाय आयु फिसाजोनो होगोरब्रा बिदिनो मावलायनानै जानांगौ फार्स्टआव जों बानायबायना आब' औ अनलायनानै मारै औ बेरे फुंजानि सिखारनानै 6टायावनो सिखारनानै संनायनि खोथा आयु संख्रि नाङो होदो बेदर जानाय सोलोंनाया दिनैसो बाहेरायाव फैनानै जाफैफेरनो मोन्दों बेदर जाजेननानै फैबावबाय आसोलफ्रा भिडिअ फट' खेबनो फैबावबायगोनहाय जोंनि गारियाव लाखांबावबायसो मोननै दङ नै बिफा आमगौ बासा ओंखाम जानाय मानो नारखाबाय बिनि माबाया गैया ओमफ्राय सिनिमा हलाव सिनिमा नायग्रा गोजासो गासिबो दाउसो बासा सिलायो बिदिखौ रोङा जोङो ओमफ्राय थोआखैनो गुबुननिया थोआखैनो आयु जोंनि थुरसियाव नायलाय जोंनि थुरसियाव गैयानो आइ गुमै फैलायबाय नै मासथिनिया जानानै लांबाय आंनो मानो हरबावखो ओमफ्राय आंनो खोस्लिखौल' हरदो नों गुमै खोस्लिखौ खोबना दोनफिनदो बेदर दरथाम दंबावो बेखौ हौवानो हाया होनसां जादो आबौ नांलानो हगारना होबाय औ मादे थान्दा जोंखौ अनसा जादों आं नांला अखायानो हानाय नङा
हानाय नङाना हागाया हाबाय थायो दसे सान्दुं दुंलाय अखा हालाय नानानि दिनैहाय खालि अखाल' बांसिन हायो होनदो होमबाबो मोजाङानो थान्दा आरो ना बा नै बिस्रा दाना दुगैनोसै दाना दुगैनोसै जोंहा बबे अन्थायाव जिरायहैयो दा नै सिख्रियानो आद्रिनो माबाबाय थैबाय नांनानै आं नुसनदों नै नानि ना नावा जोंना दाना दैयाव हगारहरनोसै हेल' हानि सिख्रिया ना नांनानै थैदों सिख्रिया नांनानै थैदों दहाय बेयावहाय सरलपारा फैनानै जोंहा मा मोनखो गुमै मा मोनखो अर्किड लाबार गोजा जोंना ग्रुपानो अर्किड लाबार गोजा नै थांफिननो थफ्ला जुबाय आयौ मनानै गामोन औ माने माबा थाङा दुगैनो थाखाय थफ्ला जुबाय नै दुग्गा देखायनानै गुमै जायगायावनो गैलामोन मानसिफ्रा आं जागोननो एथ' खन्दमा अखासियो अखा हाबाय सरलपारायाव अखा हाबाय आयौ बिस्रा अखा हानायाव जि दुगैगासिनो मानसिफ्रा गोगोमानो दंबावोसो अखा हादोंबाबो खानाया एसे असास नुदों मोजाङै खालाय मारै जाखो आयौ मेगनासो ini tublok lah बथल फैजोबबाय हनै सोरखौ दोनखोमाहैखो बेलाय आयौ सोरखौ दोनखोमाहैदों बिखुनजोसो माथोलाय आंलाय सरलपारायाव गोदानसो मोनबाय सानदों आंखौ गारनानै आंहाबो दुगैनांसिगोन apa apa ya ama nang nagur ya Tuh sati. Kamu lapar apa apa? Apa? Oh. Baca
가비크. अखा हानानै होनानै नै साथा हमलायलायनानैसो दुगैलायो नामा वाव सरलपारा enjoyment सरलपारा बेनो दिनैसो सुटि मोनदों जोंहा सानदेबाल' बेसरा मालाय लोंनायखौ लोंनो आयो आद्रि हनै गुमै मालाय लोंनायखौ लोंबाय बिदि होनना मिथिबा जों दहाय हरनो हागौमोन ना मालाय लोंखोन्दाखौ लोंहैबायनो होमबा जों हरनो हागौमोन ना दहाय आदानि अन्थाव बाथाव जों जानाय टाइमाव फैनांगौमोन बे ना दैया लोमसिनबायथ' गुमै दैया माबासिनबाय गिदिरसिन जाबाय उसिजोब्बाय नै अन्थाइया दहाय माबासोमोन जानो हारसिं फैदों हारसिं गुमै मबेनि सासे साथा दोनलायनानै थांगौबाय हारसिं फैनाय साबियानो बेनावसो दङ गारनानै थांनो नानि नावा बेलथायबाय नानि नावा बेलथायबाय टाइटानिकआ बेलथायबायलै नानि नानि बेलथायबावबाय ओइथिं खेबदोंब्रा ada tengah tadi kalau kamu Nani, oi Nani. Obe. Anglain namun madeng sandeng sih? Oh, dua nang lalit tatar.